video hobo itu slow motion ada apa? Salah. Itu bang. Halo logoफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव बरायबावदों दायो जोङो दाबसे नखराव थांबाय थादों आरो बे नखरा जोंखौ आलासि जानो हांख्रायनायलाय जों दायो आदामोननि नखराव थांबाय थादों आरो दायो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय दायो जोङो न'आव सफैबाय आदामोननियाव ओमफ्राय गारिखौ दोननानै लाबाय थुदो बिदिब्ला नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थादो जोङो मा खालामनो नागिरदों मा जानो फैदों आदामोननि न'आवहाय नै दायो जोङो ओंखाम जाबाय बर'नि ओंख्रि अनला अमा बेदर ना आरो दाउ बेदरबो दंमोन गासैखौबो बाजैया संनाय बाजैया जोंनो लागै गोथाव संनानै जाहोबाय बाजैखौबो हाजासे धन्यबाद होदों दायो जोङो गासैबो जमा जिरायनानै जाबाय आरो नैबे आदायानो जोंखौ हांख्रायनानै आलासि जाहोग्राया आदाखौबो थेंक इउ होनदों आरो जोंखौ लिंहरनानै बिदि मोजां जाहोनायनि थाखाय दा नोंथांमोना गासैखौबो नुगोन साफा साफा सोरबा सोरबा सिनायनोबो हागौ सोरखौबाफोर मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरो दायो जोङो ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै जिरायबाय गय जानोसै दायो नै बिथाङानो बाजैया जोंनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाय बाजैया बिथाङानो बाजैया जोबोद समायना नै बिथाङा लोगो ओरैबायदि कमेडि खालामबाय थायो मिनि होबाय थायो आरो बिसोर सानैया Turning udah naik pura turning pa agotnya itu. Kemarin sih orang ni. Tiran jet lobo kuje, lat Mario le monja. Ya te. Microphone naik. Mau English man no. Microphone naik. Pas sama bahal ke polisi, semita tu video loh. Timber kau timber. Ini, kalau orang bisipak. Ini ya mana? Hari. Sari baru ada timber mau baru sih. Timber itu. Oh ya pebut thangbai Turun ini jolek. Sekarang ini. Di bahan itu kan itu. Hilang ngising sekarang apa di sini? Baru sama sabu baru nih baby bara. Ini kan nih. Chansia ada mungkin. Kita bukan sini no. Bukan.
sebagai Wah.